एमपि इलेक्शनावथ' बिथांमोना गावनि अस्तित्वखौ लाखिनो नाजागासिनो दङ गेलेनानै, खिन्थु एमपिआवबो बिथांमोना गाज्रियैनो जेनखागोन, जायनि जाहोनाव दाबो टिकेट होगोन नांलाय खमलाय जागासिनो दं। बिपिएफनि सोमोन्दै रायलायनो गोनां बे एफाग्राब दङ होननानै आं साना। बे हालामा मुनमुन ब्रह्मनि हालाम हिसाबै गाव एक्जिस्टिं एमसिएलए दं हिसाबै एसे दबदबायबाय थानो नाजागोन, खिन्थु लासैनो बखियै जेब्ला गाराङा सेबलांगोन होमब्ला गावबो दद्रनानै बियो कन्ट्रल लांगोन। जेसेबां माने बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गुबुन मोनसे दोलोआव थांहां अबस्थायाव दङ। एमपि इलेक्शननि सिगां खावसे फैगोन आरो उनावहाय खावसे फैगोन। दिनैनि दिनाव दुलाराय बिटिआर हालामाव बिपिएफनि अस्तित्वआ लाथिख' जानो थांगासिनो दङ। एमपि इलेक्शनावथ' बिथांमोना गावनि अस्तित्वखौ लाखिनो नाजागासिनो दङ गेलेनानै, खिन्थु एमपिआवबो बिथांमोना गाज्रियैनो जेनखागोन, जायनि जाहोनाव दाबो टिकेट होगोन नांलाय खमलाय जागासिनो दं। 2 नाम्बारा जादों एमपि इलेक्शननि उनाव जेसेबां माने बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना गुबुन मोनसे दोलोआव थांहां अबस्थायाव दङ। एमपि इलेक्शननि सिगां खावसे फैगोन आरो उनावहाय खावसे फैगोन। गतिके बिपिएफनि सोमोन्दै रायलायनो गोनां बे एफाग्राब दङ होननानै आं साना। बे हालामा मुनमुन ब्रह्मनि हालाम हिसाबै गाव एक्जिस्टिं एमसिएलए दं हिसाबै एसे दबदबायबाय थानो नाजागोन, खिन्थु लासैनो बखियै जेब्ला गाराङा सेबलांगोन होमब्ला गावबो दद्रनानै बियो कन्ट्रल लांगोन। गतिके बेवहाय साननो गोनांथि गैया। जोंनि दा साननायानो जादों गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै सान्थिखौ जोङो माबोरै जुगामियै गायसननो हागोन, जेरावहाय बर'फ्राथ' सान्थि गायसनबाय, गासैबो जाथि जनगोष्ठीया बे सान्थिखौ सापर्ट होनो आवगायबोगासिनो दङ आरो बेनो जोंनि मेइन थांखि। आरो एमपिआवथ' जों देरहाखागोन। एमपि जों देरहानाय जेननायखौ जोङो दा साननायनि गोनांथि गैला। जोङो जोंनि एमपि केन्डिडेटआ देरहाखांनानै होजों दिल्लीयाव थांनायनि उनाव जों मा प्रजेक्ट लागोन जोंनि बिटिआर डेभेलपनि थाखाय, बेखौसो जों दा सानगासिनो दङ। फैबाय थानाय लकसभा इलेक्शना खाथियावनो सफैथारबाय, दा बेसेबांसिम भट लानानै ओरैनो इउपिपिएलआ देरहागोन होनना सानो? बिपिएफआ खोब बारा मोनोब्ला 80,000सो भट मोननो हागौ। बेनिफ्राय सोरबा XYZ बिदिनो गासै दाजाबनानै 1.5-2 लाखनि खाथियाव गुबुनफ्रा मोनगोन। बाखिया गासैबो इउपिपि दोलोआवनो गोग्लैजोबगोन। गतिके जोंहा दा जेननाय देरहानायखौ साननायनि सम गैला। जोङो माबोरै मावलांगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों थाफानानै बेखौसो जों सानदों। बावैसोनो जासिगोन। कड अफ कन्डाक्टआ जानायनि सानसे साननै सिगांनो जोंनि पार्टियाबो बेखौ डिक्लेयार होनो थांगासिनो दङ। गतिके जोंहा रेडि जानानै दंखायो।